गोबां आलासिफोर जोंनि गेजेराव सफैनो हादों। जोंनि गेजेराव दंफैयो जायखौ जोङो देंखोनि रानि होननानै मिथिगौ, बिथाङानो जाहैबाय सुलेखा बसुमतारी मेम। जोंनि गेजेराव दंफैयो मिसेस संगिना ब्रह्म फावखुंग्रि। जोंनि गेजेराव दंफैयो मिस्टार मुलुग बर' फावखुंगुर आरो जोंनि गेजेराव दंफैयो मनालिसा हाज'वारि आरो लोगोसे सोरां बसुमतारी। दासो एसे बोथोरखौ मोजां मोनहांदों, नङा होमबा? नंगौना नङा? नंगौ। आलासिफोर फैदों, गासैबो जों रंजाफानांगौ। आरो दिनैनि नैबे गोथार सानावहाय आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय मेम सुलेखा बसुमतारीनि मेमखौ आङो गुरैयैनो खावलायहरो। गोजोन्थों, साबायखर प्रियंका। सिबिनां दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बेवहाय नुजाथिफैनाय रायजो राजा नोंथांमोन आरो जौस्राङाव जिरायनाय आलासि नोंथांमोन, लोगोसे जोंहा फंबाय बिजिरगिरि जोंनि MCLA बिजिरगिरि बिजिरगोरा नार्जारि आरो सोरबा गुबुन दंबावोमोनबा आं गासैखौबो मुं मख'नो हानाय नंलिया, बोथोराबो गाज्रि। जायखिजाया गोदान बोसोरनि आरो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो खुलुमनाय, अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै आं बे जायगायाव माब्लाबा खनसे बेहायनो बहायबाबो फैदों, आं खनसे गोबावसै दिनै, बेनिफ्राय दिनैहाय बेहाय नुजाफैनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं बेवहाय जोंनि MCLA सार बिजितगोरानि अननायाव नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनो हादों, बेनि थाखाय आं बिथांखौ जोबोद साबायखर हरो बावो। दा आं बारा गोबां बाथ्राखौ बुंला। बैसागुनि सोमोन्दै बुंनो लागाथ' जेबो बाथ्रा गैया। आंनिख्रुइ गोरोंसिन, रोंसिन रासिन बयबो बैसागुनि सोमोन्दै मिथिसिननाय मानसिफोर दङ, बेनिखायनो बुंनो लागा मा बुंबावनो। आङो बयनिसिमबो गोसो सिंनि गाहाम हामलायनायखौल' बावहरनो हायो, बेनि अनगा आरो माथो बुंबावनो। आं मेथाइथ' खननांनाय नंला होनदां, बोथोरा गाज्रि। मेथाइ मेथाइ खनाबाबो जासिगोनदां ना रायजोफोर? आब'आ सोंदों मेथाइ रोजाबाबाबो जागोन नामा होननानै। रायजोफोर, खनाबाबो जागोन? जायो, मानो होनबा जायाना? दहायनिफ्रायनो रोजाबबाय जाया, थानाय। बे जानोनो हाया। बैसागु बोथोराव जुदि आब'आ बेयावहाय फैनानै मेथाइ खनाबा जों बोरै रंजानो, नङा होमबा? आं खोनादों दहायबो आंनि मेथाइजों दा बावैसो मोसालांदों, बेसेथो।